मोनसे नंखाय खौरांजों सा 13 सुबुंफोरनि जिउ खहा। सासे चायबालानि नंखाय खौरांजों सुबुंफोरनि बेसेन गोसा जिउआ अबथिरा खहा जानांबाय। महाराष्ट्रनि जलगावआव जादों बे दुखुनांथाव जाथाया। मिथिनो मोननाय बादिब्ला खारबाय थानाय ट्रेनाव अर खामनायनि बांसावनाय खौरां होदोंमोन सासे चायबालाया। महाराष्ट्रनि जलगाव जिल्लायाव दि कर्नाटक एक्सप्रेसजों सौग्रावनायनि जाहोनाव पुष्पक एक्सप्रेसनि सा 13 दावबायारिफोरा जिउ गोमायो। खारबाय थानाय पुष्पक ट्रेनाव अर खामनायनि नंखाय खौरां फोसावदोंमोन, जायनि जाहोनाव पुष्पक ट्रेननि दावबायारिफोरनि गेजेराव हरखाबै गिखांनाय थासारि सोमजिदोंमोन। गोबां दावबायारिफोरा गावसोरनि जिउ रैखाथिनि थाखाय खारबाय थानाय पुष्पक ट्रेननिफ्राय बाज्रुमदोंमोन। बै समाव कर्नाटक एक्सप्रेसआ उल्था फारसेनिफ्राय फैगासिनो दंमोन। कर्नाटक एक्सप्रेसआ पुष्पक एक्सप्रेसनिफ्राय बाज्रुमनाय गोबां दावबायारिफोरखौ हुख्रेमलांदोंमोन। बे जाथायाव पुष्पक एक्सप्रेसनि सा 13 दावबायारिफोरा जिउ गोमादों आरो गोबां दावबायारिफोरा गोब्राब जोखोम जादों। बे दुखुनांथाव जाथाया महाराष्ट्रनि पसोरा स्टेशननि साखाथियाव जादोंमन। थांनाय 22 जानुवारि खालि बेलासिनि 5 रिंगासो समाव पुष्पक एक्सप्रेसआव अर खामनायनि खौरां मोननायनि उनाव सासे दावबायारिया ट्रेननि चेनखौ बोदोंमोन, जायनि जाहोनाव ट्रेननि दावबायारिफोरा बांसिन गिखाङो। सुलुङा फोरमायनाय बादिब्ला पुष्पक ट्रेनआ लखनऊनिफ्राय मुम्बाइ फारसे थांगासिनो दङमोन। बेराफारसेथिं कर्नाटक एक्सप्रेसआ बेंगालुरुनि जसवन्तपुरनिफ्राय दिल्लीनि हजरत निजामुद्दिन फारसे थांगासिनो दंमोन। मख'नो गोनांदि महाराष्ट्र सरकार आरो मिरु सरकारा बे दुखुनांथाव जाथायाव गोथौ दुखु मोननाय फोरमायदों आरो थैनाय सुबुंफोरनि नखरनो राङारि अनसुंथाइ होनो फोसावदों। क'क्राझार सहरनि गोजोनफुरि गांजेमा बाजारनि उल्था फारसे थानाय आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव 2025-26 बोसोरनि थाखाय पारामेडिकेल कर्सफोरनि गोदान मुं थिसननाया सोलिगासिनो दङ। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्सआ भारत सेवक समाजजों गनायथि जानाय आरो गुवाहाटीआव थानाय बान्था आवथायनो हानाय फसंथान एसियाडिक' एकाडेमिनि सिङाव सामलायजानाय गंसे गाहाम सोलोंसालि। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव नोंथाङा BSS डिप्ल'मा इन मेडिकेल लेबरेटरी टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन अपारेशन थिएटर टेक्न'ल'जी, BSS डिप्ल'मा इन फार्स्ट एड एन्ड पेशेन्ट केयार, एक्स-रे एन्ड इमेजिं टेक्न'ल'जी बायदि आयदाफोरनि सायाव नोंथाङा सोलोंथाय लानो हागोन। लोगोसे सोलोंथाय जोबनायनि उनाव प्लेसमेन्टनि खाबुबो नोंथाङा मोननो हागोन। आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव जायखिजाया स्ट्रिमजों 12 थाखो उथ्रिसार जानो हानाय फरायसुला-फरायसुलिफोरा बे सोलोंथायनि खाबुखौ लानो हागोन। थारैनो नोंथाङा जुदि सावस्रि फाहामथायनि सोलोंथाय लानो गोसो जानानै दङब्ला, अब्ला गोबाव खालामाजासे आइ आफा बिएम इनस्टिट्युट अफ पारामेडिक्स सोलोंसालियाव थाबैनो सुलाद लादो। सुलाद लानो एबा आबुङै मिथिनो थाखाय 9395899391 एबा 8135971844 मबाइल नाम्बाराव फोनांजाब खालामदो।